समनि आंखाल दा नैबे समाव आं बरायनो हाबाफारिखौ दसे समनि थाखाय दोनथ'बाय। गोजोन्थों। जोंनि नोगोरनि जि सुबुं बेवहाय बाहागो लाफैनाय गहपुर जिल्लानि गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनाय बिदा फंबाय बिब' बिनानाव आइ आफा रायजो राजाफोर दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनाय बड'लेण्ड सरकारनि डक्टर नील स्वर्गियारी बिथां बरमा समष्टिनि एमएलए मोनसे समनि बिग्रायारि दैदेनगिरि भुपेन बर' सार बिथां जोंनि धनस्रि समष्टियाव बावैसो फोसावजानाय बिजाथि मोनसे समनि जोंनि माहारिनि सोमावसारनायाव दैदेनगिरि बिबान लानाय आरो बावैसो थांनाय 5 बोसोराव टिसिएलसिसिनि चेयारमेन जाबोनाय बिथांखौ जुब्रा मुसाहारि बे हाबाफारियावनो बाहागो लाफैनो हानाय एनडिपिनि मोनसे समनि गोख्रों दैदेनगिरि आरो आथिखालाव जोंनि हान्जानि सासे दैदेनगिरि धीरेन बर' बिथां जोंनि हान्जानि मिरुनि नेहाथारि समनाथ नार्जारि आइजो सेलनि गाहाय नेहाथारि हेलेना स्वर्गियारी आरो बाहागो लानो हानाय गोबां दैदेनगिरि बिथांमोन गहपुर जिल्लानि आफादगिरि निजोम नार्जारिजों लोगोसे गाहाय नेहाथारि बिलिकानन्द ब्रह्म आरो गासैबो दैदेनगिरि बिथांमोन दा बे समाव आङो बाहागो लानाय साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दिनै बिटिआरआव गहपुर जिल्लानि माखासे बर' गामिफ्रा हाबनायनि उनाव आरो गिबि खेबनि थाखाय आसामनि जारिमिनाव बड'लेण्डनि जि गोदान मोनसे बे एक्सटेन्डेड एरियायाव नोंथांमोना बे बाथि जि बड'लेण्ड सरकारनि जोंनि जि बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बे बिसायख'थियाव नोंथांमोना बाहागो लानो थांगासिनो दङ। दा बे जारिमिनारि सानखौ जोङो बरायनो थाखाय बे जोंनि जारिमिनारि जि मोनसे एचिभमेन्ट बेखौ बरायनो थाखाय बेवहाय बाहागो लाफैनाय साफ्रोमनोबो आङो सिबिनायखौ बावहरबाय। बे समाव गहपुर ओनसोलनिफ्राय गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनाय बिएलटिनि सोमावसारनाय एनडिपिनि सोमावसारनाय आरो माहारिनि गुबुन गुबुन हाबा मावनानै मुंख्लं जालांनाय आरो रुंसारि जालांनाय साफ्रोमनोबो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। गहपुर ओनसोलनि दिनै जोंनि राजखान्थि दोलोआव बिबान लानाय आरो बिनि सिगाङाव गोलाव सम माहारि आफादाव बिबान लाबोनानै बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाखौ दैदेनबोनाय मोनफ्रोमबो माहारि आफाद धोरोमारि आफाद हारिमुनि आफाद गासिबो आफादफोर गावबुरा आफाद बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। गोलाव सम बे गहपुर ओनसोलाव बर' बिजोंनि फरायसालि गायसननानै जाय बिथांमोना भेन्सार फरायसालियावनो बोसोरनिफ्राय बोसोर जोंनि फरायसाखौ बिमा रावजों फोरोंनानै बिथांमोना सोरबा हाजिरा मोननांबाय सोरबा दाबो आंनि थाखाय हाबा मावगासिनो दङ। बे साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोना आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोङो दिनै गहपुर ओनसोलाव फैनानै मिटिं खुंनाय लोगो लोगोनो राजखान्थिनिफ्राय बांसिन माहारिनि सोमावसारनायनि बाथ्राखौसो गोसोखाङो। गहपुराव जालांनाय मोनसे समनि जि मासेकार
बेवहाय गोबां सुबुङा जिउ गारनांनाय जोंनि आइजोफोरा खस्थ' मोननांनाय जोंनि गथ'फोरा खुदियाफोरा खस्थ' मोननांनाय बे थासारिफोरखौ न' बां सावजानायखौ जों बयबो दिनै गोसोखाङो दा बे जोंनि मोनसे जारिमिनमोन भारत हादराव गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै थांना थानो जुजिनानै थांनानै थानो जि मोनसे थिरांथा लानाय बे बर' हारिनि गोख्रों थिरांथाजों साफ्रोमबो गहपुर ओनसोलनि बर' फिसाया गसंथानायनि थाखाय आं नोंथांमोनखौ सेलुट होयो जोङो दिनै गमामायनो हामारबाय जे मोनसे समाव रोबै जों सानहरदोंमोन जानो हागौ जे बे गहपुर ओनसोलाव ना जों हानि मोनथायखौ मोनगोन ना जोङो बड'लेण्डआव हाबनो हागोन नाथाय जोंनि दैदेनगिरिफोरनो साबायखर होनांगोन जागायजेननाय समनिफ्राय बै समनि पिटिसिनि 1967 निफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानाय 1967 निफ्राय बिनि उनाव 1987 नि सोमावसारनाय DLTNनि सोमावसारनाय पुलिस मिलिटारिजों गाग्लोबजानाय न' बां सावजानाय बेंगुरा जानाय जेल जानाय बियो ओरैनो थाङाखै बे गासैनिबो बिनिमयाव दिनै जोङो गहपुरनि गामिफोरखौ बड'लेण्डआव सोनो हाबाय आरो बिनि गासैबो गामिफोरखौ दिनै फरेस्ट जि हानि आयेन बिनि गेजेरजों जोङो लेन्ड एन्टाइटेल मोननो हाबाय आं रावखौबो सोंखारिनो फैयाखै नाथाय बे ओनसोलनिफ्रायबो बड'लेण्डनि सोरबा साफा सानै हेंथा सानग्रा गोनो सानग्रा कनफ्युज लिडारफोरजों सरजाबफानानै बे गामिफ्रा मालाबाबो जि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मालाबा गहपुराव मालाबा तेजपुराव मालाबा बिश्वनाथाव सान्दुं चिंचिंआव धरना रेलि होदोंमोन हानि मोनथायखौ मोननो थाखाय बै समाव सोरबा साफा सानैया बुंदोंमोन जे बिसोरो थगायनोसो फैदों नाटक खालामनो फैदों मालाबाबो हानि मोनथायखौ मोननाय नङा दिनै गहपुर आरो जोंनि बिश्वनाथ ओनसोलाव जोंनि जेसां रायजो जानाय जोंनि आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय दङ दिनै फरेस्ट राइट एक्टनि सिङाव गासैबो हानि मोनथायखौ मोनफुंजोबनो हाबाय आं बिथांमोनखौ बयबो साबायखर बावो जाय बै समाव सान्दुं अखा मिथिया ओंखाम उखैहाब दै गाहाब सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन नोंथांमोना दिनै साक्सेस जाबाय नोंथांमोना दिनै गावनि अधिकारखौ मोननो हाबाय जि समाव पिटिसिनि आन्दोलनाव बाहागो लाबाय बिनि उनाव बिएससि जाबाय बे गामिफ्रा हाबाखसै पिटिसि जाबाय बे गामिफ्रा हाबाखसै जेला बिटिआरआव बे गामिफोरखौ सोनांगौ होननानै सिमलुपुरिसिम जोङो सिमा खानानै होबाय बे गामिफोरा सोजागोन होननानै जों जेला बुङो बे गामिफ्रा बड'लेण्डआव हाबगोन होननानै जेब्ला जों बुङो जोंनिनो सोरबा साफा सानै बिदा फंबाय जोंजों समब्रा समनि खामानि मावनाय जोंनि असे लोगोफ्राबो बुंदोंमोन जे बियो बड'लेण्डआव हाबोब्ला आं बे जायगाखौनो नागारनानै थांगोन बे सिमाङावबो जानाय नङा मालाबाबो बे जाफुंनाय नङा होननानै बिथांमोना बेवहाय फोसावदोंमोन जों बोसोन लायोमोन दा बिथांमोनखौ जेबो बुंनो सानाखै आइ आफा रायजो राजानो जों जिखिनि एनार्जिखौ जिखिनि सक्तिखौ नेगेटिभ बाथ्रा बुंनायाव नेगेटिभ साननायाव बाहायो बेखौ जुदि पजिटिभ साननायाव बाहायोब्ला जोङो दिनै मोनफ्रोमबो मोनथायखौ मोनफुंगोन आंहा बेवहाय फोथायनाय दङ बर' हारिया मालाबाबो संबिजितनि हेंथा खामानि मावाखै बर' हारिया मालाबाबो सोरबा हारिनि हेंथायै खामानि मावाखै बर' हारिया मालाबाबो देशनि हेंथायै खामानि मावाखै जि मावदों हारिनि मोनथायनि थाखाय खामानि मावदों दा बेवहाय जोंनि बांसिन साननो हाग्रा बेले बेजे सानग्रा साफा सानै दैदेनगिरिफ्रा जोंनि बे सादा सिदा आइ आफा रायजो राजाफोरखौ मालाबा बिथांमोना लिडार गायनो थाखाय थगायो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै गहपुराव फैनानै बुंदों राजखान्थिया आंनि बिखा बोथोराव मालाबाबो हाबाखै राजखान्थिया आंनि थैयाव मालाबाबो हाबाखै जेब्लायसिम हारिनि अलखद जागोन राजखान्थिनिफ्राय अराय सम हारिनि बाथ्राखौ सिगाङाव लानानै खामानि मावगोन बेयाव खुनु कमप्रमाइज गैया दिनै गामि मोननैसो हाबाय मोननैसो गामि थालांबाय बिथांमोना बिखौ लानानै सोंखारिनो नागिरो हाया होनोब्ला दिनै हाबाय सोबाय भटबो होसिगोन बिनि उनावबो बुंबावनो नागिरो जे जोङो फैनानै बे रायजो राजाखौ थगायनो नागिरो होननानै मानगोनां रायजो राजा थांगोन जाय मानसिया 30 बोसोर माहारि आफादाव थानानै खामानि मावबाय जोंहाबो न' दङमोन जोंहाबो बिमा बिफा दङमोन बिमा बिफानि अननायनिफ्राय गोजानाव थानांदों न' बां गारनानै खामानि मावदों जोंनि बिमा बिफाया गावनि असे बिमा बिफाया जेसेबां जोंनि आंगो बे गासैबो बेवहाय जिरायनाय बिदा फंबाय बिमा बिफाया जोंनि आंगो जों सासेबो नों आंनि नङा नों आंनि होननानै जों रावबो सायख'नो हाया मानोना बे हारिया उदांस्रि भारतआव
नासय जाबोदों थगाय जाबोदों सोरखौ जाबोदों नागाव जाबोदों बे हारिखौ दिनै उदां खालामनांगौआ साफ्रोमबो बर' फिसानि बिबान दा ओंखायनो दिनै बे जौसाङाव जायफोर जिरायनानै दङ बेवहाय जिरायनोनिफ्राय लानानै भुपेन बर'सा रुजुराम मुसाहारि बिनो चौधुरीनिफ्राय लानानै जेसेबां जिरायनानै दङ जोंहा उन्दैब्लाबो बिबेकानन्द ब्रह्म दिनै निजोमनिफ्राय लानानै जेसेबां दङ बे गासैबो थांनाय 20-30 बोसोराव जों बर' समाजावहाय जोंनि लोगोफोरा दा ओंखायनो दिनैबो जोंनि सुबुंफोरा जोबाखै जाय सुबुंफोरा 30 बोसोर सिगाङाव जोंखौ थगायदोंमोन जाय सुबुंफोरा जोंखौ 40 बोसोर आगोलाव नासयदोंमोन जाय सुबुंफोरा जोंखौ 50 बोसोर जोंखौ नासयबोबाय गादबबोबाय बे सुबुंफोरा दाबो जोबनानै थांबाय रायजो राजा थांगोन दा ओंखायनो नैबे गावस्रा गावस्रिनि सम नङा बे गावस्रा गावस्रिनि सम नङा जों खौसे जानानै आवगायलांनांगोन आरो आबाद मावनो गोसो दङबा हायो बे 60 बोसोराव आगोलाव बिटिएपि सरकारमोन बिथांमोना बे खामानिखौ मानो मावाखिसै मालाबा साथाम गाहाम मन्त्रि मोनबाय थेवबो हानि मोननायखौ मोननो थाखाय बिथांमोना जेबो मावाखैमोन दिनै आं नोंथांमोननो बेवहाय फैनानै बुंनो सानदों जे दिनैनि समाव बे गुसुं समनि गेजेराव जोङो बेवहाय राजगड़आव 1.5 करोड़ 1.5 कोटिनि जोङो गेस्ट हाउस लुनाया सेंसन जाबाय टेन्डार जाबाय थाबैनो बेवहाय जासिगोन दैमालु गथ' हाइ स्कुलनि 50 लाख टेन्डार जाबाय बे स्कुला लुजासिगोन सुजित नार्जारि अडिट'रियाम गथा काटनिबारि एरेनाव 50 लाख होनाय जादों बेफोर टेन्डार जाबाय बर' नेशनेल एकाडेमि बरफुख्रि 35 लाख होनाय जादों बेफोर टेन्डार जाबाय मुलाव बसुमतारी जोंनि आंनि लोगो बिथाङा अबथिया रुंसारि जादों बे मुलाव बसुमतारीनि मुङाव बे अबथियावनो मोनसे स्टेज गायनो नागिरदों बेखौ सरकारनिफ्राय 20 लाख होनाय जादों दिनै कति लुनो थाखाय आलारि सोरां 2 लाखनि आलारि सोरां 17 गुबुन गुबुन गामियाव होनाय जाबाय आरो साननैसोनि उनावनो 25 आरोबाव गामियाव आलारि सोरां फैगासिनो दङ बिनि उनाव गासै गंपुर ओनसोलाव 58 गामि थालांगोन जेराव आलारि सोरांखौ होस्रांनाय जानाय नङा नाथाय सरकार दानायनि 3 गामियावनो बे 58 गामियावबो थानसालि लुनो थाखाय मन्दिर लुनो थाखाय सोरबा गिर्जा लुनो थाखाय जेसेबांखि दङ बयनोबो बे 58 गामियाव 2 लाख रां हरनाय जादों जोंनि गासै सेल्फ हेल्प ग्रुप बे ओनसोलनि 145 सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंनिफ्राय अनसुंथाइ मोननो थांगासिनो दङ दा बेखिनिया जाबाय दानि सोलिबाय थानाय खामानि बिनि अनगायै आरोबाव गोबां खामानि जों आखायाव लादों जे बे ओनसोलनि जोंहा माखासे बिदा फंबायफ्रा सोरबा दासिमबो रिहेबिलिटेसन मोनाखै होननानै बावैसो जों सावरायदों आं बिथांमोननो खोथा होदों बयबो रिहेबिलिटेसन मोननांगौ जायफोर एक्स बिसिआ मोनाखै मोनसे समाव बै 60 बोसोरनि सरकारा 3 एक्स बिसिआ होनो हादों आरो जों दायो बे 4 बोसोरनि सरकारा 12 समनिफ्राय बांसिन एक्स बिसिआ होनो हाबाय जों बेखौ मोनदों बै समाव 300 होदोंमोन दा दिनैनि समाव जोङो बेखौ नुदों जे बेखौ नुदों बिथांमोना गोसोआनो गैयामोन 60 बोसोर सरकार खुंनानै मानो 2300 मुंख्लंफोरनो बिथांमोना अनसुंथाइ होनो हादिया जों बावैसो 91 आरो एक्स-PLT आरो 360 बर' फरायसा आफादनि मुंख्लंफोर बिथांमोननो एक्स-PLT होबाय दा गासै 17 दंबावो बे 17 जोंनि मुंख्लंफोरखौ एक्स-PLT होनाय हाबाफारिखौ जोङो सरकार दानायनि मास मोनथामनि गेजेराव मावफुंगोन बे गैया रावबो थानाय नङा गासैबो मानसिफोरा बेवहाय अनसुंथाइ मोनगोन दामानगाम रायजो राजाफोरमोन जे मोनसे समाव क्लियार जायाखैमोन बेसेबां न' सावजागोन मा सावजागोन बिनि बाथ्राफोरखौ क्लियार रावबो माने जमायनि राहाखौ होनो हायाखैमोन दिनै आङो बावैसो 2000 न'खरा बेवहाय न' सावजागोन जोंजों लोगोसे गुबुनाबो सावजागोन होननानै बिथांमोना फोरमायदों बे 2000 न' सावजानाय जि जोंनियाव लिस्ट दङ बे 2000 न' सावजानाय गासैबो परियाल फेमिलिनो बिथांमोना दिनै हयथ' हिसाबै जाबायबो जानो हागौ सोरबा जानो हायाखैबो जानो हागौ मानोना खनसे डिसप्ले जायोब्ला रायन बेबायदि गभर्नमेन्ट कन्ट्रियाव माने भिक्टिम जानांगौब्ला बिथांमोना बोसोर गावखौनो गसंथानो हायाखै दा ओंखायनो जोङो सरकार दाफिननायनि लोगो लोगोनो गासैबो 6 दाननि गेजेराव बे 6000 परियालनो
25,000 रां अनसुंथाइ होनाय जादों आंनिफ्राय बे फोसावबाय दा आं रायजो राजाफोरनो जोङो एसे आगोलाव फोरोंगिरि बिथांमोना लोगो हमनानै बुंदों जे बे फरायसालियाव 30 फोजोबनोसै नामा? फोजोबनोसै? फोजोबनोसै नामा? फोजोबनोसै? फोजोबनोसै नामा? फोजोबनोसै? फोजोबनोसै नामा?